सोमखोर नों आंखौ सावो सोमखोर आं नोंनि रादायखौ लाखिनो हायासै सोमखोर जुलि नोंनि अनगा आंनि बे जिउआ बेसेन गैया जुलि नोंनि थाखाय आं थैलांगोन जुलि आं थैलांगोन बे सोमखोरसो नङा होमबा र' खाथियाव थांना नायहैनि सोमखोर ओइ सोमखोर हाब नों माब्लानिफ्राय जौ लोंग्रा जाखो बेबो लामायाव नोजोर जेब्ला नोंनि गोरबोआव गावगोन अब्लासो बुजिगोन नोङो जायसो दुखु जादों बेसो मिथिगौ सोमखोर नोंनि बायदि जाथाया आंनावबो जाखांबाय जायखौ गोसोखांब्ला आंनि मेगनाव दाबो मोदै बोहैयो जाबाय दे नोजोर आं जुलिखौ बावनो हाया नोजोर जुलिखौ मोनाब्ला आं थैलांगोन नोजोर आं थैलांगोन नङा सोमखोर बे सुबुंनि आखु जानो हाया गेदेर जाथायखौ गासैयाबो गोसोआव थायो नाथाय बेबायदियाव गोसोखौ हमथानांगौआसो सुबुंनि धोरोम नों गोसोखौ हमथा सोमखोर नों गोसोखौ हमथा आं जुलिखौ बावनो हानाय नङालै नोजोर जाबाय दे सोमखोर थौ आं नोंखौ न'आव दोनलांसै बेबायदि लोंबाय थायोब्ला देहायासो लोरबां जागोन सोमखोर थौ नै सेन्देल गान गारदो बेखौ लानांला थौ मोजाङै थाबाय थौ लासै लासै थानो होनाय नङा आं बेहाय नों बैहाय सानैजों गावस्रानाया नै साया नै जोंहा जुलिया मैयानिफ्राय ओंखामखौनो जायाखै आं बेफोरखौ मा मिथिगौ बेबायदि नखराव आं आंनि बिनानावखौ हरनो हाया हा गोसो थोलायनाया खि नों बुंबानो जायो होनबा गोसो थोलायना मा जानो गाबोन संख्रि बानलु दावराव जागोन एसे एनैयावनो नांलायगोन अब्ला नों बुजायनो हागोन आं बुजायनो हागोन नों एसे बुजायथां जायाहाय नोंजोंबो अख्रायानो बाराद्राय ओंखाम जाफैदो आगै नों मैयानिफ्राय ओंखामखौनो जायाखै जुलि जों नोंनि मोजांनि थाखायसो सानदोंहाय आगै बाजै आं सोमखोरखौ मा गोसोजों बावगारनो बाजै बावनांगोन आगै जों हिन्जाव माहारिया नखरखौबो नायनांगौ जायो सेंग्रानाव इसेबो फैसा थाखायानो गैयाब्ला नों बोरै संसार जानो बाजै फैसा थाखाजों खुसिखौ मोना बाजै बेफोर रावा फिल्मफोरनिसो राव आगै नोंनो बुंलाय
माइरं बायनो फैसायानो थाइसेबो गैयाबा माखौ जानो? आजै जाबाय दे आगै। जुलि माथो सानखो? सोमखोर, आं नोंनि गोथार अननायखौ सिलिंखार खालामनाय जाबाय। माथो खालामनो हानो आं जुलि? सोमखोर, आंहा गुबुनजों रादाय जाखाबाय। माब्ला हाबाया? फैगौ बैसागाव नोंबो हायोब्ला खेबसे नुजाहै सोमखोर। नोंनि हाबासिम आं थांना थायोब्लाथाय आं नुजाहैगोन दे। आंखौ निमाहा होदो सोमखोर, आं नखरनि बारगा जानो हाया। सोमखोर, आंहा गुबुनजों रादाय जाखाबाय। सोमखोर, बे मा फंबाय? नों सिगारेटबो सोबग्रा जाबाय? आदा, आं जुलिखौ गोसोखांदों आदा। आं जुलिखौ बावनो हाया आदा। नोंसोर मानो बुजिया फंबाय? मोजां मोनलायबानो बेबायदि जालायनांगौ नामा? सोरबा सुसाइड जानाय, सोरबा जौनि लैथोआव गबनाय, बेफोर मा? आदा, सैथो मोजां मोननाबो जुदि थगायजायोब्ला अब्ला थांना थानायनि माथो गोनांथि? साबास, मोजां राव फंबाय, मोजां राव। दिनैनि दिना नोंसिनि थाखाय बेसेन गैया। निसाला फंबाय, निसाला। आदा, आं दा माथो खालामबावनो? नों जिउआव माबा मोनसे जब नागिर फंबाय। नों जिउखौ सेटेल खालाम, माबा मोनसे बिजनेस माव। दा नोंसोर मानो बुजिया? फैबाय थानाय बोसोराव जेब्ला नोंसिनि लोगोफोरा बिल्डिं लुगोन, दामि गारियाव बेरायगोन, अब्लासो सानफिननांगोन। बे समा दुखुजों बायग्लिना थानायनि सम नङा फंबाय, जौगानायनिसो सम। जागोन आदा, आं निसाजों गेलेला। आं दा बुजिबाय। ओइ सनासि, सनासि, बे बेगा लाबोनाय। दादा! दै लाग्रा नों बेयाव।
बहा बहा थांनो एसे बुरजा रां लानानैलाय हरदो सोंबाय थानांला मा खालामनो लांखो बिलाय बहा थांमारखो बिलाय